रुपाथि मायथाइ फोरबो गल्ड काप बड'लेण्ड गेलेन्स फुटबल टुर्नामेन्ट गाबोननिफ्राय जागायगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि डिमाकुसि स्टेडियामाव डिमाकुसि एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादजों बानजायजानाय 25थि बड'लेण्ड गेलेन्स फुटबल टुर्नामेन्ट 2022 आ गाबोन 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम गेलेजासिगोन। गेलेमु आफादनि बानजाय आफादनि आफादगिरि समाज सिबियारि जौस्रां बर' बिथाङा गाबोननिफ्राय जानो गोनां बड'लेण्ड गेलेन्स फुटबल टुर्नामेन्टनि सायाव खौरांगिरिनो फोरमायनाय राव। गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावबाय जोंनि नैबे 25थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट थामहिनबा रुपाथि मायथाइ फोरबो खुंनायनि जि लाहार फाहार खालामबाय थादों बेखौ रायजोनि सिगाङाव लांनो थाखाय नोंथांमोना बिसिम फैबाय, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर। गाबोननिफ्राय जोंहा बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ जागायसिनसिगोन। 25 सेप्तेम्बराव जोङो फाइनाल जाहैगोन। दा ओंखायनो गाबोन एबा बे खेलानि थाखाय गेमनि थाखाय जोङो गासैथिंजायनो साखाफारा जाखाबाय। टिमफ्राबो फैबाय, रेफारिफ्राबो मोनफैबाय। बेखायनो जों सानदों गाबोननि साननिफ्रायनो मोजां बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापआ जासिगोन। गाबोनो वेस्ट बेंगलनि कालिम्पं एफसि आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो चिरां जिल्लानि बे मोननै हानजाजों बादायनाया जागायगोन। आरो बे बादायनायखौ बेखेवनो थाखाय जोङो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ लिंदोंमोन, नाथाय बिथाङा बिसेस उसुबिदानि थाखाय फैनो हाया जाहैनायखाय जोङो आसाम फुटबल एस'सियेसननि मानगोनां आफादगिरि MLA नबदले बिथाङा जोंनि बे खेलाखौ बेखेवनो फैगोन। ओंखायनो आरो बेजों लोगोसे जोङो गाबोन गाजा गोमजायै खुंनो थाखाय मोनसे फिरफिला बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनायनि उनाव खेला गेमनि आगोल बायदिसिना हारि माहारिनि मोसाग्लांनाय दिन्थिफुंनाय दङ। बिनि उनाव जोङो खेला जोबखांनायनि उनाव मुंख्लंफोरनि मुङाव आलारि बाथि सावगोन आरो बिनि उनावनो जोङो बरपेटानिफ्राय क्रेकार फायार मोनसे डेमनस्ट्रेसन सोलिगोन, फटका गावनाय। बिनि उनावनो जोङो ओनसोलनि जायफ्रा रोजाबगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे कालचारेल नाइट मोनसे फालिनायनि जगार खालामदों। ओनसोलाव जिहेतु एक'मडेसननि थाखाय एसे प्रब्लेम दङ, अब्लाबो जोङो जोंनिफ्राय हानायसिम साखाथि थानाय इनफ्रास्ट्राक्चार किसुमान दङ, बेखायनो जोङो लाखिनो थाखाय एक'मडेसनखौ थिग थाक खालामनाय जादों। आरो मोननैसो दोलोआ जिहेतु एसे उसुबिदा जानायखाय जोङो उदालगुरि हटेलसिमबो लाखिनायनि थामथिम खालामबाय थादों। बिनि थाखाय लांलाय फैलायनि थाखाय जोंनि उदालगुरि DT अफिसनिफ्राय बिथांमोना गारि हमना होदों। दा बेखायनो बे गारिजों लांलाय फैलायनि थाखायबो जोङो गासै बेबस्था हान्था मेलानि बेबस्थाखौबो जों खालामना होनाय जादों। एकदम नोंथाङा बिराद गिदिर बाथ्राखौ दैखांना होदों, सोंखांदों। दा बे थाखा फैसायाथ' नङाबा खेलाखौ मोनसे इसिबां गिदिर हिउज बाजेटनि गेजेरजों जों खुंनो सानदों। दा बेखायनो खिन्थु खाफाल गोनां जोङो साबायखर बावनांगोन ओनसोलनि साख्रियावलाखौनो होन, ओनसोलनि बेफार खालामग्रा बिजनेसमेनफोरखौनो होन, ओनसोलनि रायजो राजाखौनो होन, बिथांमोना गावनि केपासिटिनि बांगायबो बांसिन बेहाय मदद होदों। स्पन्सर खालामदों होनबाबो गोरोन्थि गैया। गावबा गाव बबे आयदाखौ लाबा आं हागोन बेखौ लानानै बिथांमोना बे मोनफ्रोमबो आयदायावनो बिथांमोना रांजों मददथि जोंनो होदों। ओंखायनो जोङो बिथांमोननि मददथि बावनायनि थाखायनो बे साहसजों जोङो नैबे गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जि जानो गोनां सिलभार जुबलि सेलेब्रेसन बेखौ जों गाजा गोमजायैनो खुंनो हागोन होननानै जों सानदों। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय देग्लाय जोंहा जिहेतु थांनाय बोसोरनै खेला नैबे गेमखौ खुंनो हायाखैमोन कर'ना भाइरासनि थाखाय, अब्लाबो देग्लाय सिलभार जुबलि खुंनायनि आर'जलाइखौ मोननाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंनि नैबे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड कापजों लोगोसे BTCनि गुबुन खेलायावबो 5 लाख रां होनायनि मोनसे खोथा होदों। ओंखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नैबे खेलायाव सिलभार जुबलिनि मुङाव जों 5 लाख रां मोनगोन। रायजो राजाखौ गिबियावनो आं साबायखर बावदों। बे खेलाखौ मोनसे उत्सब फोरबो बायदि फालिहोनो थाखाय जि मददथि होदों बेनि थाखायनो। अब्लाबो गाबोननिफ्राय जानो गोनां बादायनाय
नायनो थाखाय जाहाथे रायजो राजाफ्रा लोब लोब फैयो आरो जोंनि माने नाजानायखौ आरो माने गोरासिनहै थुलुंगा होफैयो आं बेखौनो बयनिसिमबो खर' गंग्लायै रायजो राजानिसिम आर'ज गाबबाय।